थांनाय मैया आं नुदों आङो मबाइल ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों आं असम्भब मोनदों माने आं ओरैबायदि असम्भब मोनदों जायनोखि प्रेस मोसाहारिया गहपुराव थांदों बिथाङाथ' खोब लाजिथावना बाथ्रामोन बिथाङा गहपुरा बिथांनिनो जोनोम जायगा बिथांनि न'आनो गहपुराव होननाय खोनादों दा बिथाङा दि मा मोखाङै देखायहैखो गावनि जायगायाव थांनाय 2020 मायथाइनि 21 जि बिटिआर सुक्ति बे सुक्तियावदि बिटिआरजों गहपुर बिश्वनाथ सनितपुर बिदि हाबगोन बेखौथ' बिथाङा सिगाङाव जोबोद बायदिसिना रोखोमजों मुं सावनानै बुंदों दा बेफोरबायदि मुं सावनानै बुंनायाव आं आसरित नांदों आरो जे प्रेस मोसाहारिया गावनि जोनोम जायगायाव इसिबां गाज्रि राव बाहायनानै कुनु मोखां देखायहैनांगौनि बिथाङा लाजिनांगौमोन दा बिथाङाथ' सासे गावनि गादिनि लबनि थाखाय बिथांखौ बेवनो मिथियो जे बिथाङा बिसिबां गादिनि लब गाव बिसिबांबा गोबाव समनिफ्राय बर' आन्दलन बर' जातीयताबादनिफ्राय बर' जाथिया जेब्लानिफ्राय सोमावसारदोंमोन बै सोमावसारनायनिफ्रायनो गहपुर हालामनि रायजो राजाया बिटिआरजों थाफानांगौ जोंखौ लाफानांगौ होननानै इसिबां आन्दलनाव मुंख्लं जालांबाय इसिबां आन्दलनाव जिउ गोमालांबाय इसिबां बिमाया गावनि फिसाखौ गोमाहोनांबाय इसिबांबा आइ माहारिया गावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमानांबाय दिनै बिथांमोननि गोसो गोरबोआ मालाबाबो बिटिआरनि बाहेरायाव थानायनि मालाबाबो बिथांमोननि गोरबोआव जाखाङा थाया होननानै साना दा बिथाङा बिटिआर सुक्तिखौ बिपिएफनि सासे हाग्रामानि सासे एमसिएलए जानानै बिथाङा दिनै खोब लाजिनांगौमोन माने बिथाङा थांनोनो नाङामोन बा बिथाङा हगारनांगौमोन जे गहपुरनि हालामा नैबेखौसो बुंनांगौमोन जे दिनैनि समाव प्रमद बर' इउपिपिएल दैदेननाय सरकारा दि बिसिबांबा गोबाव समनि गोग्लैसोनानै थानाय गालांजाबाय थानाय एकर्डआव दिनै फुल इमप्लिमेन्ट जानांगौ आरो फुल इमप्लिमेन्टनि खाथिराव बिथाङा बुंनोसो नांगौमोन जे नोंथांमोना इउपिपिएलनि सरकार प्रमद बर'नो नोंथांमोना रावजोंबो थायालासेनो होदो होननासो बुंनांगौमोन दाथ' बिथाङा खोब लासिं सिं बियो नङा होनबा रायजो राजाया नायदों मिनिदों बिथांखौ बिदि सासे फैलार लेडार बिदि सासे कुनु बिजन गैयि लेडार नैबे बुस्थुखौ नैबे लिडारखौ थारमाने सनितपुर गहपुरनि हालामनि गावनि बिदा फंबायफ्रा थारमाने जाथि बंस'फ्रा लाजिनायसो मोनदों आरो दा आं बेखौनो बुंबाय बिथाङा निस्सय दा सानफिनगोन उननि खेथ्रआव दा बिथाङा बुंनांगौ जे आंना निमाहा होदो जे बिसिबांबा गोबावनि उनाव दिनै बिटिआर सुक्तिजों लोगोसे गामियारि गहपुर हालामा सोसनजाबाय नैबेखौ बिथाङा साबायखर होनानै बिथाङा गावनि थांनायखौ निमाहा बिनांगौ गहपुर हालामनि रायजो राजानाव आं नैबेखौसो बिथांखौ खावलायहरदों आरो